एक्चुअली जों 28 आरो 29 बे सानैखौ जों धरनानि हाबाफारिखौ जों लानायखौ जों नुनो मोनदों खोनानो मोनदों दिनैबो 29 तारिखआवहाय लागोन फरायसा आफादनि मानि धरना लागोन जों एसेब्लाबो सावरायलांगोन मानो लानो गोनां जाखो नङा होमबा बिनि सायाव तो जोङो बे दिपेन बर'नि फरायसा आफादनि मानगोनां दिपेन बर' सारनि माखासे बिबुंथि बेखौबो एसे होलांनि भिडिअ शर्टसे भिजुएल आरो बावहाय जोंनि बे धरनायावहाय मा जाहोननि थाखाय जोंनि एमएलए साराबो धरनायाव बाहागो लानो गोनां जादों दिनै बिथांमोननिनो गोजौ गाहाय खुंथायाव दङ हिसाबै मानो लानो गोनां जादों बे मोननै भिडिअ भिजुएलखौ आं नोंथांमोननो एसे ससेब्लाबो खोन्थालांनि मोननैखौबो ससे आरोखि ना बारा गोलाव नङा बिनि उनावहाय भिजुएलखौ आं जोबथारनायाव बुंगोन तो जों नायनानै लाग्रोनि ससे अब्लानो एसेब्लाबो हमदांनोखौ हागोन আজি চলিব 28 তাৰিখ অহাকালি চলিব 29 তাৰিখ ইয়াৰ পিছত কালি আমি ঘোষণা কৰিম যে আগন্তুক আন্দোলন কেনেকুৱা হ'ব তো এই যে ধাৰাবাহিক অসমৰ যে গণধৰ্ষণ দলবদ্ধ ধৰ্ষণ মাছবাট কাণ্ড হৈ গ'ল ইয়াৰ পিছত ঢেকিয়াজুলি কাণ্ড অৰুণ বাগানত হৈ গ'ল আৰু আজি আমি দেখিবলৈ পালো যে যোৱাকালি ঠেলামাৰাত আকৌ গণধৰ্ষণ এটা চক্ৰ এটা পক্ষ যি চক্ৰই নেকি অসমত অশান্তি আৰু আইমাতৃ ভণ্টিসকলৰ ওপৰত চকু নজৰ ৰাখি পেলাই তেওঁলোকক আক্ৰমণ কৰি বিশেষ এটা পদক্ষেপ লোৱা যি আমি দেখিবলৈ পাইছো এইটো কোনো কাৰণত আমি হ'বলৈ নিদিওঁ কোনো কাৰণত সহ্য কৰা নহ'ব ৰাইজ আইন হাতত তুলি ল'ব লগা হৈছে সেই পৰ্যায় যাতে কেতিয়াও নাযায় আৰু ইয়াৰ কাৰণে অসম চৰকাৰ সজাগ সচেতনতাৰে কাম কৰিব লাগে আমাৰ দাবীক লৈ আমি অটল কোনো কাৰণত আমি বিচলিত নহওঁ ধন আলি হি মানে যোৱা 2023ত ৰাজমেলাত হি ধৰ্ষণ কৰিছে এগৰাকী কিশোৰীক ইয়াৰ পিছত হি বেলত আহিছে 3 মাহৰ কাৰণে এই বেলত থকা মানুহজনে পুনৰবাৰ গণধৰ্ষণ কৰিছে ইয়াৰ পিছত হিৰণময় খাকলাৰীক হত্যা কৰিছে তিনিটা ঘটনা এগৰাকী মানুহে এজন মানে হত্যাকাৰীয়ে এজন ধৰ্ষণকাৰীয়ে কেনেকৈ কৰিব পাৰে আৰু এইটো অসমত আইনৰ সুৰুঙা নেকি আইন কেনেকৈ চলি আছে প্ৰশাসন কেনেকৈ চলি আছে এই কথাটো আমি আজি সুধিবলৈ বাধ্য হৈছো আইনীভাৱে চৰম শাস্তি বিহিব লাগিব এইটো আজি আমি পুনৰবাৰ দোহাৰিছো আৰু চৰকাৰৰ তৰফৰ পৰা উচিত সাহায্য উচিত তদন্ত ফাষ্ট ট্ৰেক কোৰ্ট ন্যায় জাষ্টিস যেতিয়ালৈকে নাপায় নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থা বড়ো ৰাইজৰ বিভিন্ন জাতীয় দল সংগঠনৰ যি আন্দোলন কোনো কাৰণত স্তব্ধ নহয় আন্দোলন চলি থাকিব সৰু আন্দোলন হৈছে বৃহৎ আন্দোলন হ'ব ডাঙৰ আন্দোলন হ'ব আৰু এইটো ৰোধ কৰিবৰ কাৰণে যিকোনো পৰিৱেশলৈ আমি যাবলৈ বাধ্য হ'ম আমাক বঞ্চনা কৰা হৈছে আমাক বৈষম্য কৰা হৈছে আৰু চৰকাৰে যেনেকুৱা এই সুনীল গগৈ কাণ্ডক তৎপৰতা দেখিছে মাছবাট আনন্দ কাণ্ডত তৎপৰতা দেখিছে হয় আমি ভাল পাইছো কিন্তু দুধনৈ কাণ্ডক লৈ পেলাই চৰকাৰৰ তৎপৰতা কোনো কাৰণত আমি দেখা নাই আমাৰ প্ৰশ্ন জনজাতি হোৱাৰ বাবে আমাক বৈষম্য কৰিছে নেকি ডিসক্ৰিমিনেশন কৰিছে নেকি সেই কথাটো আজি আমি এই কোকৰাঝাৰত এই যি ধৰ্ণা কাৰ্যসূচীৰ পৰা আমি পুনৰবাৰ অসম চৰকাৰক আমি দাবী জনাইছো আমি প্ৰশ্ন কৰিছো আজি নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাই কোকৰাঝাৰ বডোফা চিলড্ৰেন পাৰ্কত দুদিনীয়া दारा फैफिनो गुबै थांखियावहाय ना गुबुन एजेन्डायाव नैबे तो बाथ्राया जाहैबाय मा जोङो स्टेटजोंबो जों एलायन्सआव दं गोजौआवबो एलायन्सआव दं जोंनि बे दा जायफ्रा खुंथायाव थानाय आरो नैबे बिथां लरेन्स इस्लारि बिथाङा थानाय माने दिनै जोंनि जायफोर खुंथायाव थानाय दिनै बेफोरबायदिया एलायन्सआव दङ बा खुंथायाव थाग्राफोरा गासैबो दङ बा इउपिपिएल हान्जायानो दङ जों बेखौ साननानै मोनदाङो तो बाथ्राया जिखियानो जाया मानो सोरबा बिजेपिआबो बेफोरबायदियाव थानो हायो धरना होनायाव इउपिपिएलआबो थानो हायो बिपिएफआबो बेफोरबायदियाव आंनि हिसाबाव जिहेतु नैबे
बिथां दिपेन बर' आबसुनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर' सारानो माखासे बाथ्राखौ बुंलांदों मानो थाखाय जों धरना लानो गोनां जादों धनालि बाहारालि बिथांमोननि सायावसो जोङो बिथांमोनखौ न्याय मोननांगौनि थाखायसो जों धरनाखौ होनो गोनां जादों एजे जों फरायसा आफादा होनाय माने एजे जाथियानो होनाय जिहेतु गोबाङानो सिनस्रि होननानै बुङो बै सिनस्रि आफादानो जुदि धरनायाव बाहागो लानो गोनां जादों दिनैहाय सासे दाखालि साननैसोनि सिगां रेप जादोंमोन गें रेप बायदि गुबुन हारि गुबुन मुस्लिम सम्प्रदायनि मानसिफ्रा दिनै रेप खालामदों दिनै बिखौ इनकाउन्टार खालामदों जोंनि धनालि बाहारालि ना गवालपारानि दिनैहाय जायफ्रा जिनाहारि खालामजानाय बिथांमोना दिनैसिमबोथ' न्याय मोनाखै न्याय मोननांगौनि जोंनिया दिनै मासे मास थानानैबो जों न्याय मोना दिनै सासे मुस्लिम सम्प्रदाया जुदि गुबुन सासे ट्राइबनि एसामिसानो जा नेपालियानो जा गुबुनानो जा बेखौ दिनै रेप खालामनायाव खनसेयावनो इनकाउन्टार खालामदों जों बेखौबो आदरनि खालामदों बर' रायजो राजाफ्रा बेखौबो बरायदों दिनै बेफोरबायदि इनकाउन्टार खालामनांगौ जों बर' जाथिया जों बर' हारिया जुदि बेफोरबायदि रेप खालामजायो आरो मार्डार खालामजायोब्ला बिनि सायाव आरो न्याय मोननो थाखाय जुदि गभर्नमेन्टखौनो जुदि धरना होफिननो गोनां जायोब्ला बिनि देरसिन दुखुनांथावना आरो मा थाबावनो होनबा साननानै नायदो रायजो राजाफ्रा जों बर' जाथिखौ जों बर' हारिखौ बा ट्राइबेल जनगोष्ठीखौ माबे थाखोआव दोनदों एसे कमेन्ट सेक्सनाव नोंसोर रायजो राजानि मतामतखौ आं एसे खोनासंनो लुबैदों आरो मोनथिनोबो लुबैदों दिनै दिपेन बर' मोनसे आफादगिरि दिनै बिथांमोना फरायसा आफादाबो दिनै 1.5 मास जाबाय दिनै बिनि सायाव जेबो न्याय मोनाखै जुदि मोनाब्ला होनबा जों मा जाहैगोन भबिष्यतआव मा जाहैगोन जोंनि ट्राइबेल हारिफोरखौ दिनैहाय बबे थाखोआव दोनदों माबे लाइनजों फोजोबस्रांनो नागिरदों दिनै बुंनो थाङोब्ला बामोन ट्राइबनि मानसिफ्रा जों ट्राइबेलफोरखौ जुदि फोजोबस्रांनो नागिरोब्ला बेफोराव गोरोन्थि जाहैगोन आंनि सानदांना मोननायावहाय जों ओंखायनो मानोथो दिनैहाय दिनै खुंथायाव थानाय प्रमद बर' साराबो दिनै जाय खुंथायाव थानाय ना चिफ बिथाङाबो दिनैहाय मानो नारसिननो हायाखै मा जाहोननि थाखाय दिनैहाय लरेन्स इस्लारि सारा दिनै बे आबसुनि फरायसा आफादनि धरनायाव हाबाफारि लानो गोनां जादों जोंनाव MLA दं दिल्लीयावबो दाखालि लकसभायाव देरहानानै थांबाय दिनै होनबा बिथांमोनाबो बेफोरबायदि फिसा जेंना बेफोरो फिसा जेंना बोरैबा नायनो थाङोबा बिराद गिदिर जेंना बेफोरो बर' जाथिया जुदि न्याय मोनाब्ला धनालि बाहारालि बिथांमोनखौ जुदि फार्स्ट ट्रेकआव दिनै फरायसाफोरा फार्स्ट ट्रेकआव लांनो थाखाय मेम'रेन्डाम गथायदों साननै दिनैहाय 28 तारिखआवबो दिनै धरना लाबाय दिनैबो 29 तारिखआवबो धरना दंबावोसोनदां बेफोरबायदि जेब्ला गवालपारायावहाय दुधनैयावहाय धरना बिनि थाखाय मोनसे लादों BJP सरकारा जेबो सिन्था खालामाखै जोंनि नैबे हिमन्त बिश्व शर्मानि जाखिनि सिन्था धारा बेफोरबायदि गुबुन ट्राइबजों दिनैहाय हिमन्त बिश्व शर्माया दिनै राजबंशीजों बा गुबुन ट्राइबजों हानि थाखाय दावहा नांनायाव गावसोरनि BJPनि दैदेनगिरिफोरखौ थाबनो दैथायहरनो हायोब्ला जोंनि बे जिहेतु गें रेप जानाय आरो मार्डार जानाय दिनैसिमबो न्यायखौ मोनाखै तो रायजो राजाफोर नोंथांमोना एसे कमेन्ट सेक्सनाव एसेब्लाबो कमेन्टआव लिरनानै हर नोंथांमोननि मतामतखौबो आं एसे खोनासंनो लुबैदों बा नायनो लुबैदों दाखालिबो जाखिनि कमेन्ट बिहरनाय बे कमेन्टआबो जोबोद मोजां फैदों मोजां रिप्लाइ फैजोबदों तो दिनैबो बेफोरबायदि रिप्लाइखौ आरोबाव फिन नायनो लुबैबावदों दिनै जोंनि धनालि बाहारालि बिथांमोना धनालिया दिनैहाय जेल सिङाव धन सोरजिगासिनो दं बाहारालिया दिनैहाय मास मोनथामनि उनाव मा ओंखारनानै पुरा इन्जय खालामगोन जों जाथिया बेखौ जों बर'आ मालाबा सहायनो हानाय नङा तो ओंखायनो बिनि सायाव धरना लादों गोख्रों धरनाया ओरैबायदि जासिनबावनांगौ दिनैहाय बबेबा खनायाव धरना होजानांगौ आं बेखौ लुबैयाखै एकदम राजा लामाखौ होथेनांगौ जों जिखुनु जिनिसखौनो
धरना होआबा न्यायबो मोना जेबो मोननायबो नङा फिसा दिनैहाय गें रेप जादों रेप जादों दिनै बेफोरनि सायावबो स्टेट गभर्नमेन्टआ मालाबाबो न्यायखौ आं उनावहाय जानो हरनाय सिन्ताधारा आंनि थौले मेलेमजों साननानै नुनाय धनालि बाहारालि बिसोरो मालाबाबो NIA फास्ट ट्रेक कर्टआव बिसोरखौ लांनाय नङा फोरबायदि नुदों खारन 1.5 मास जालांबाय बावलांबाय धरना होदों एसे एनै नायफ्लागोन बिनि उनाव जालदाब दोनगोन थ' लोगोफोर गोबां बाथ्रा बुंबाय टपिकआ बारा सिरियास नङा आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै बावहायनो दोनथ'बाय जय बर' हारिनि